बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव दङ दुधनि बियाबनिफ्राय दा बे फैगौ बोसोरमानि थाखाय MLA महरै देरहासार जालांनाय जादब सरगयारि बिथांजों आरो बिथांखौ जों लोगो मोनदों दिनैनि बे निरिबिलि समाव जे बिथाङा दुधनै बियाबनि रायजो राजानि थाखाय बिबान रुजुनो सिगांदों आरो बेल' नङा बिथाङा बे हालामनि सासे बर' जुजारु होनना बुंनांगोन मानो होनब्ला बिथाङा बर' सोमावसारनायाव मैखोम बिफाव लाबोदोंमोन जि समावनाखि बड' लिबारेशन टाइगार BLT-आ हाथियार लानानै सरकारजों जुजिदोंमोन आरो बड'लेण्ड आलादा रायजो दाफुंनो थाखाय दाबिनाय खालामदोंमोन बै समाव बिथाङा नांथाबफाबोदों आरो दिनैनि समाव बिथाङा बे हालामनि गासै सुखु दुखुनि बिगोमा जानो सिगांदों दुधनै हालामाव जों बिथांजों सावरायनि बिथांनि जिउनि बाथ्रा आरो बिथांनि उन समनि थांखि लोगोसेनो बर' हारि थामोनथानि थाखाय बिथाङा मा सिन्था खालामदों जों बिथांनो बरायनाय होयो आरो खुलुमनाय होबाय नोंथां खुलुमनाय होबाय खुलुमबाय नोंथाङा सासे मुक्ति योद्धा एबा दावहारुमोन बर' हारि थामोनथानि थाखाय आरो बड' लिबारेशन टाइगार बे BLT-आ सोमावसारदोंमोन बुरलुंबुथुर दैमानि साहा फारसे थानाय बर' हालामफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय नाथाय नोंथाङा बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा थानानैनो BLT-खौ नोंथाङा मदद खालामदोंमोन आरो BLT-नि दावहायाव बारसोमदोंमोन जों बेखौ मिथिगौ बेराफारसे नोंथाङा दा समाव बे हालामाव थानाय नोगोरारिफोरनि एबा रायजो राजानि गासै सुखु दुखुनि बिबान रुजुननो सिगांदों दा जों गिबियावनो नोंथांनि जिउनि बाथ्रा जोङो मिथिना लागोन जे नोंथाङा उन्दै समाव माबायदिमोन आरो दा माबायदि जाफैखो आरो उन्दै समाव नोंथाङा माबायदि परिबेसजों देरदों लावदों आंनि उन्दै समनि बाथ्रा बुंनो थांब्ला आं जोनोम जादोंमोन भबानिपारा गामियाव 9 मार्च 71 बेनि गुदि फरायसालियावनो आं स्कुलिया जीबनखौ फोजोबदोंमोन LP सेक्सनखौ बेनि उनाव गामिनि खाथि बिष्णुराभा मेम'रियेल ME स्कुल बेयाव आं ME सेक्सनखौ फरायदोंमोन बेनि उनाव हाइ स्कुलखौ दुधनै जोंनि बे दुधनै हाइ स्कुलावनो आं फोजोबनानै हायार सेकेन्डारि कमार्स सेक्सनाव गवालपारा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै ग्रेजुवेसन गुवाहाटी कमार्स कलेजनिफ्राय ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनाय जादों बेखिनियानो आंनि स्कुल न'खराव सोर दङ न'खराव बिमा बिफा आरो आंनि देरसिन आब' दङ आरो आं सानै सुखि परियाल आदसा बिदा फंबाय गैया हारसिं फिसाला आरो सासेल' बिब' दं बे नोंथांनि जाहैबाय न'खरनि बाथ्रा आरो बेनि उनावहाय नोंथाङा जे बिकम पास खालामबाय बेनि उनावहाय नोंथाङा साख्रि नागिरालासिनो सोमावसारनायावसो बाहागो लादोंमोन जाहोना साख्रि आं जथेस्थ' नागिरदोंमोन आरो साख्रिनि कारणे जथेस्थ' इन्टारभिउबो होनाय जादोंमोन किन्तु साख्रिया हयथ' खाफाला गैया ओंखायनो हयथ' साख्रियाबो जायासै आरो बेखायनो साख्रिखौ बाद होनानै ग्रेजुवेसननि उनाव फिसा फेला एसे उन्दैनिफ्रायनो बिजनेसनि सायाव आंहा एसे इन्टारेस्ट दंमोन बेखायनो एफा एनै ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनायनि उनाव साख्रि मोनाबाबो साख्रिखौबो नागिरनाय ओरै बिजनेसावबो एसे इन्टारेस्ट होनाय बिदिनो दंमोन आरोखि आदसा बेनिफ्राय नोंथाङा BLT-जों जइन जानानैहाय हारि थामोनथानि दावहायाव बारसोमबाय जाहोना बेनो जे सारा असमाव बर'फोरनि जि दोंदोंहाव जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ आं खाथिनिफ्राय नुहरदोंमोन आरो बे ओनसोलाव जिहेतु बर'फोरनि जि अबस्था राजनैतिक सामाजिक अर्थनैतिक जि अबस्था
बेफोरखौ नायनानै गुबुन गुबुन दल संगठनफोराव जेरैबायदिना संगठनफोरा फारि फारियैनो आन्दलनाव थाङोमोन आंबो उन थांफानायमोन मोनसे समाव आरो उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि नेतृस्थानीय व्यक्तिफोरनि नाजानायाव आरो स्पेसियेलि बै समनि चिफ बै समनि माने गाहाय BLTनि हाग्रामा महिलारि बिथांनि माने प्रत्यक्ष आंनाव बै माबाखौ चेयारमेन हिसाबै आंखौ माबादोंमोन प्रजेक्ट खालामदोंमोन आरो बै दिननिफ्रायनो आं सिसफेयार माने एकर्ड जायासिमलागि चेयारमेन पदआव थाहैनाय जादोंमोन गवालपारा जिल्ला हिसाबै बे जाबाय नोंथांनि सोमावसारनाय समनि जारिमिननि बाथ्रा 2003 आव एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव नोंथाङा माने BLTनि माने आफादजों थानाय बाथ्रा फैयाखिसै जिहेतु BLT आफादाबो गैलिया जादों नाथाय मोनसे खोथा जाहैदों जे जिहेतु BLTआ हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन माने बर'फोरनो आलादा रायजोनि थाखाय बुरलुंबुथुरनि साहानि बर'फोरनि थाखाय बेवहाय बुरलुंबुथुरनि खोलानि बर'फोरनि थाखाय जेबो माने दाबिनाय गैयामोन नाथाय नोंथाङा गवालपारा जिल्लानि BLTनि आफादगिरि जादोंमोन माने खोथाया ओरैना जे बुरलुंबुथुरनि खोला बिदि इसु गैया बिदि नङा जे बुरलुंबुथुरनि खोला जिहेतु एक्जिस्टिं राभा हासं मोनसे अट'नमास काउन्सिल थाहैबाय बे राभा हासं अट'नमास काउन्सिलखौनो 6 सिडुल मोनसे 6 सिडुल काउन्सिल हिसाबै लाबोनायनि कारणे जों माने माबादोंमोन नाजादोंमोन आदसा जोंनि राभा काउन्सिलजों थाफानानैनो बेखौ डेभेलप खालामनायनि गेजेरजों एबा माने कनस्टिटिउसनेल मोनसे स्टेटास लाबोनायनि गेजेरजों माने लांनो लुबैदोंमोन आरो बिनि थाखायनो BLTआ बेवहाय मोनसे जबान दंमोन आदसा जों बेखिनियाव जों मिथिनो मोनबाय जे नोंथांनि बै सोमावसारनाय बुब्लिसिमनि नोंथांनि जिउनि बाथ्रा जों दान्दिसे ब्रेक लानि उनाव जों फैफिनगोन सावरायनायाव जों दान्दिसे ब्रेक लादों बिनि उनाव जों फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव फैफिनदों जों सावरायगासिनो दङ जादब स्वर्गियारि दुधनि बियाबनि MLA बिथांनि जिउनि बाथ्रा आरो दा समाव जों सावरायनि जे दुधनि हालाम एबा बुरलुंबुथुर दैमानि खोला फारसे थानाय बर'फोरनि थामोनथायनि बाथ्रा नोंथाङा BLTजों थाफानानै सोमावसारदोंमोन आरो नोंथाङा ओरैबायदि बुंखाबाय जे राभा अट'नमास काउन्सिलखौ 6 सिडुल प्रभिन्ससिम बोखायनायनि बाथ्रामोन आरो बे थांखियैनो BLTआ मोनसे सत बांसा दंमोन नाथाय बे सत बांसाखौ जों दासिमबो नुनो मोनाखै जे माने राभा अट'नमास काउन्सिला दाबो बे रोखोमैनो दङ आरो बुंनो थाङोब्ला राभा अट'नमास काउन्सिलाव बर'फोरनि माने सिकिउरिटि जों बेखौ माने नुनो मोनाखै होनना बुंदों ओरै खारनाव जे गोबां रायजो राजाया बर'फोरा माने मोननांगौ खाबुफोरखौ मोननो हायाखै अदेबानि राभा काउन्सिलाव बर'फोरनिफ्रायबो बेवहाय मावफुं सोद्रोमा आरो डेपुटि चिफबो दङमोन मोनसे समावहाय दा बैफोरनि फारसे नोंथाङा मा बुंनो नागिरो ना बे खोथाखौ जों खाथिनिफ्रायनो नुगासिनो दं जे राभा जिथु काउन्सिल बे काउन्सिलाव जोङो नुनो मोनदों जे एक्सुवेल दानि बे जिथु राभा काउन्सिलनि जिथु समष्टिफोर बे समष्टिफोरा जों जुदि थख' नायोब्ला बे आसलते माने माबा नङा माने एबसलुट जों बर' हिसाबै बे समष्टिनिफ्राय रायजोनि दैदेनगिरि जानायाव अनेक बेयाव असुबिदा दं असुबिदाया ओरैना जे जों जनसंख्यानि भित्तियाव जों जुदि नायोब्ला जे बे समष्टिखौ जेरैबायदि दानाय जादों बे आसलते माने बेयाव किसु बर'नि जनसंख्याखौ बाद होनानै किसु बर' जायगाफोरखौ दानख'नो राभा काउन्सिलखौ समष्टिफोरखौ बानायनाय जादों जायनि कारणे बर' राभा हासंनि इलेक्सन फैबा जे बर' मानसिफोरा बर'नि जिफोरा माने इलेक्सन गेलेनो लुबैग्रा केन्डिडेटफोरा रायजो राजाया माने
रायजो राजानि हेफाजाब मोनब्लाबो माने जिखिनो हानायनि माबा सामर्थ्य देरहानायनि माने खाबु गैया आरोखि ओंखायनो दिनै बेनि सायाव खोला जोंनि राभा हासं एलेकानि बर' मानसिफोरनि बर'फोरनि किसु असन्तुष्टि माने नुजादों आरोखि माने खुद्रिनाय दङ बर'फोरनि बेनि सायाव दा समावहाय नोंथाङा MLA जाबाय MLA जाबाय हिसाबै नोंथाङा बे हालामनि बिगोमा बुंनो थाङोब्ला दा नोंथाङा बे राभा अट'नमास काउन्सिलनि जिनाखि डेलिमिटेसन बेनि मोनसे रेक्टिफिकेसन एबा सोलायनाय बा मडिफिकेसननि बाथ्रा लाबोगोन नामा ना बे दा नैबे मुहुर्तआव बेखौ बुंनाया थिग जानाय नङा जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिला अलरेडि माने बिल पास जानानै दं आरो अलरेडि इन्ट्रिम काउन्सिल जानानै दङ आरो जों दक्षिण बारनि खोलानि बर'फोरा नैबेखौनो जों आसा खालामनानै दं जे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानो नांगौ आरो बे ओनसोलनि बर'फोरा राजनैतिक सामाजिक अर्थनैतिक जे अधिकार हांबिधानिकभावे बे अधिकार मोननांगौ गतिके आं सासे रायजोनि प्रतिनिधि हिसाबै आंबो बर' कासारि अट'नमास काउन्सिलनि जे दफा दं बे दफाखौ आखरे इमप्लिमेन्ट जानायखौ आं लुबैजायो थारमाने राभा हासंनि आवथायाव थानाय बर' गामिफ्राबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गोग्लैगोन आरो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जुदि गोग्लैहैयोब्ला राभा हासंनि बर' गामिफ्रा अब्ला राभा हासं अट'नमास काउन्सिलाव जेनाखि बर'फोरनि स्टेटास एबा बर'फोरनि माने बाहागो बेयो मा जागोन ना बेथ' जिथु एकर्ड दं एकर्ड हिसाबैनो राभा काउन्सिला राभा हिसाबैनो थागोन जिहेतु सिक्सिडिल प्रभिजन थासान्दियावबो गभर्नमेन्टआ जिहेतु सिक्सिडिल होनायाव दासान्दिबो होआखै ओंखायनो सिक्सिडिल जुदि फैयोब्ला बे एसे आलादा साननाय जागोन खिन्थु आपातत जों राभा हासं थाबाबो राभा हासंनि सिङावनो बर' काउन्सिलाव थानानै बे ओनसोलनि बर'फोरखौ जों राजनैतिक भाबै किसु बेनिफ्राय लाभ जानायनि खोथाखौ जों नुहुरो आरोखि आदसा दा ओरैबो जाहैनो हागौ जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय फान्ड बाजेट थागोन स्टेटआव आरो आसामनि गासै बर' गामिफोरखौनो सरजाबनानै नैबे काउन्सिल दानाय जासिगोन बा दानाय जाबाय दा बे हिसाबैहाय माने अल अभार आसामनि एरियानि बाथ्रा फैबाय बा सेटेल सिस्टेम जुदि जागोन दा बै माने अल आसामनि जादों हिसाबै जोंनि बिनि फान्ड एल'केसन जागोन बिदि थोजासे जानाय नङा जायनि थाखाय नोंथांमोननि बे माने दुधनै हालाम एबा गवालपारा जिल्लायाव थानाय बर' गामिफोराव फान्डखौ हरनो हायाबो जानो हागौ अब्ला बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों थानाय हिसाबैनो माने राभा अट'नमास काउन्सिलाव फान्ड जिनाखि दङ बेखौ बर' गामिफोरावहाय रानहरनाय नंलिया दा होमब्ला बे जायगानि बर' गामिफ्रा माने डिप्राइभ जानोसै डेभेलपनिफ्राय डिप्राइभ जानायथ' खोथा फैनाय नङा जिहेतु राभा हासंनि बर'फोरनि जिथु स्टेटास गुबुन गुबुन काउन्सिल जेरै मिसिं दं दिवा दं सनवाल दं बेफोर काउन्सिलफ्रावबो एखे बर'फोरनि अबस्थाया गतिके राभा काउन्सिल बा मिसिं बा टिवा बायदि जिफोर अट'नमास काउन्सिल दं बेफोराव जिहेतु माने बार्षिक बाजेट एल'केसन जागासिनो थायो आल्टिमेटलि बे बाजेटाव बर'फोरनि बाजेटआबो हाबनानै थाखायो गतिके आल्टिमेटलि जे अट'नमास काउन्सिल जेफोरा दं बेफोरनिफ्रायनो बर'फोरनि पपुलेसनखौ बाद होनानै बे बर' काउन्सिलफोर बाजेटआ फैनांगौ आदसा बे रोखोमै जाहैगोन आरो माने बाजेटआ आरो बेवहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोनसे रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ जाहैबाय निस्सय बे हालामनि थाखाय दा नोंथांनि हालामाव दुधनै हालामाव एबा दिखुं खुलारियाव बर'फोरनि मेजर प्रब्लेम एबा गासै मानसिफोरनि मेजर प्रब्लेम नामा दा माखौ सानो मेजर प्रब्लेम बुंनो थांब्ला निबनुवा समस्या आनएमप्लयड प्रब्लेम बिसेसकै जोंनि बे ओनसोलाव
दक्षिण भारतनि दैखं खोलायाव आनएमप्लॉयड जिथु प्रब्लेम दं बे प्रब्लेमा जोबोद गिथाव जानानै दं गतिके आं बे निबुनियाफोरनि सायावनो गोख्रों मोनसे पदक्षेप लानायनि खोथा सिन्था खालामदों माने पदक्षेप बुंनो थांब्ला बिसेसकै जिहेतु साख्रि बाख्रिया नांनाय बायदि गभर्नमेन्टआ होनो हाया ओंखायनो जोंनि बे ओनसोलाव बिसेसकै दैखं खोलानि बे ओनसोलाव जायफोरा शिक्षित अर्ध शिक्षित निबुनुवा दं बिथांमोना फारि फारि स्पेसियेलि एग्रिकालचार जेरै नोंनि राबार प्लान्टेसन दं उन्दै टि गार्डेन साहा बागान दं थिग बिदिनो जोंनि बेवहाय दैखं खोलाया मोनसे सारा माने एसियायावनो मोनसे मुंदांखा दं माने थालिर बेनानानि जिथु प्रडाक्शन बे टटेलि साइन्टिफिकेलि गवालपारा बा दैखं खोलायाव मोनसे माने थालिरनि मोनसे मा दं खेथि दं बेयाव थिग बिदिनो जों जुदि नायोब्ला माने दक्षिण भारताव जथेस्थ' बिदिनो लांदां हा दं बे हाफोराव जों जुदि सिस्टेमेटिकलि जों जुदि एग्रिकालचार लाइनाव जुदि जों लांनो हायोब्ला बे ओनसोलनि जिखिनि शिक्षित अर्ध शिक्षित माने आनएमप्लॉयड दं बे आनएमप्लॉयडफोरखौ जों एसेब्लाबो सल्भ खालामनायनि कारणे जों राहा मोनगोन आरो थारमाने थालिर बागान बेखौ माने प्रमोट खालामनायनि बाथ्रा नागिरदों आरो बे ओनसोला जाहैबाय थालिर बागाननि थाखाय नामजादा अल ओभार एसिया बुंनो थांब्ला आच्छा बेनि अनगायै बाखि खेथि बाथिबो थाहैगोन बिसेसकै माने बे मथा मथि 10 बोसोरसोनिफ्राय जोंनि जिथु बे ओनसोलाव माने उन्दै साहा बागान साहा खेथियकफोरा जथेस्थ' माने उत्साहजनक जों नुनो मोनदों खिन्थु मोनसे खोथाया मा जे जोंनि मार्केट गैया साहा आरो रबरनि जे रबरा माने ओरैबायदि रबर बागान दं अर्थनैतिक भावे किछु संख्यक मानसिया जोंनि स्वाबलम्बी जानो हादों किन्तु मार्केट गैया उचित मूल्यनिफ्राय माने बन्चित जानानै दं साहा आरो राबार गतिके आं बिनि सायाव निजाबोबिया पदक्षेप लानाय किछु राबार बोर्ड बा जितु टि बोर्ड दं बिथांमोनजों रायज्लायनानै आं एसे मावनो हायो नामा बेनि सायाव एसे गावनो माबानानै लादो आरोखि सोलोंथाइ बिथिङाव दुधनৈ हालामनि स्टेटास सोलोंथाइ बुंनो थांब्लाथ' बिसेस जोंनि दुधनৈ कलेज थाहैबाय आरो बिगियानि कलेज थाहैबाय मोननैल' कलेज जोंनि नायलाजालु दं आरो बे खेत्रआव आंहा मोनसे इच्छा दङ जे दुधनৈ कलेजखौ खमसे पिजिसिम लांनायनि थाखाय दुधनৈ कलेजखौ गतिके आं गोसोआव बे मोनसे साननाय दङ आरो नाजागोन आरोखि दा जों फैनि मोनसे गुबुन चेप्टार बे जाहैबाय राजखान्थिनि बाथ्रा जे नोंथाङा बे खेबनि बिसायख'थि गेलेनानै राजखान्थियाव आगान होदों आरो गिबि खेब आगान होनायावनो नोंथाङा देरहासार जानो हादों बिनि थाखाय नोंथाङा क्रेडिट होनोब्ला सोरखौ बांसिनै मख'नो लुबैयो जेरावनाखि जों मिथिनो मोन्दों जे नोंथांनि बे केन्डिडेटसार मोननाय कंग्रेसनि केन्डिडेटसार मोननाय आरो देरहानायाव BPF दोलोनि एबा BLTनि नोंथांनि माने गुरु हाग्रामा महिलारिनि जोबोद कन्ट्रिबिउसन दङ बेराफारसे आगुनि एबसुनि आफादगिरि UPPLनि आफादगिरि एबा BTCनि चिफ प्रमद बर'निबो बेवहाय कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनाय जादों मानो होनना बुङोब्ला प्रमद बर'आ जदिअबा मित्र जथनि माने मोनसे जुथाइ सरकाराव बाहागो लानानै दङ आरो मित्र जथआ माने कंग्रेसनि एबा महाजोतनि एगेन्स्टआव दंमोन बेराफारसे हाग्रामा महिलारिया महाजोतजों दङमोन आरो कंग्रेस नोंथाङा महाजोतनिफ्राय देरहादों कंग्रेसनि जानानै
दा बेहाय हाग्रामा महिलारिनिबो अबदान दङ होनदों आरो बेराफारसे प्रमद बर'आ जदिउबो मित्र जथनि माने सासे दैदेनगिरि अब्लाबो नोंथांनि देरहासारनायाव बिथाङा इनडाइरेक्ट कभारसन खालामनो गोनां जादों दा नोंथाङा नोंथांनि बे देरहानायाव एमएलए जानायाव सोरनो माबायदि माने कृतज्ञता एबा हामबाय होनो नागिरो गिबि गिबियावनो कृतज्ञता बुंनो थांब्लाथ' आं जिहेतु आइएनसि कंग्रेस दलनि केन्डिडेट जाहैबाय गिबियावनो कंग्रेस दलनि प्रेसिडेन्ट रिपन बरा बिथांखौनो आं गिबियाव कृतज्ञता होनो नांगोन आरो महाजोत हिसाबै जिहेतु इउडिएफबो थाहैबाय इउडिएफ थाहैबाय बिपिएफ थाहैबाय सिपिएम सिपिएमएल महाजोतनि जायफोरा बिबानगिरि दं बिथांमोनखौ आं कृतज्ञता जानाय नांगोन स्पेसियेलि हाग्रामा महिलारिया बिथांनिबो बिपिएफनि जथेस्थ कर्मकर्ता दं गवालपारायाव बिखेखै दुधनৈ समष्टियाव बिथांखौबो कृतज्ञता होनाय नङा बिदि नङा होनो नांगोन खिन्थु खोथाया जाबाय मा दुधनৈ समष्टि गवालपारानि बे दुधनৈ समष्टिनि बर'फोरनि माने जितु माने राजनीतिक हाल साल बेयाव गवालपारा जिल्लानि जितु बर'फोरनि माहारियारि संगठन दं बर' कोअर्डिनेशन कमिटि बे बर' कोअर्डिनेशन कमिटिनि इलेक्शन माने आं इलेक्शन गेलेनायनि सिगांसिम आं गावनो चेयारमेन जाना दंमोन आच्छा बे बर' कोअर्डिनेशन कमिटिनि आरो बे बर' कोअर्डिनेशनाव जोंनि आबसु आबु बर' साहित्य सभा बा जोंनि धर्म आफाद ब्रह्म समाज बार'दल केआदिकरि 10-12टा जोंनि जिखिनि संगठन दं बे संगठना टटेलि दुधनैनि सासे माने एमएलए खौ बिथांमोना टटेलि आंखौ मदद खालामदोंमोन इभेन बेयाव माने आबसुआबो दंमोन बा बेखायनो आंनि देरहानायाव कृतिज्ञ बुंनो थांब्ला आंनि देरहानायनि माने माबायाव अति कौशलगत आरो डिप्लोमेटिकेलि देरहानाय जादों प्रमद बर'नि खोथा आं बुंबाय थादों प्रमद बर'आ बिदि थोंजों बिदि कोनो माबा गैया मा बुङो जगाजग थिग बिदि गैयामोन खिन्थु जिहेतु दुधनैयाव बर'फोरनि जितु अनजिमा 42,000 2,06,000 जोंनि भटार्सआ आच्छा बेनि टटेल भटार्स 2,06,000 खिन्थु बर'आ जाबाय 42,000 भटार्स गतिके बर'नि जितु आंनि जिखिनायनि मूलधना जागोन बर' भटा बेखायनो बर' बेनि जेसां दल संगठन दं व्यक्ति बिसेसे बे मानसिफ्रा आंनाव गासैबो थोंजोंनो सापर्ट दंमोन आल्टिमेटलि माने आबसुआथ' इउपिपिएल आव थानांगौमोन खिन्थु बे दुधनৈ गवालपारायाव खिन्थु आबसुआबो ग्रेटार बे ओनसोलनि स्वार्थनि कारणे मानसि हिसाबै सासे एमएलए हिसाबै माने कंग्रेसनि पार्टी हिसाबै नङा सासे आंखौ माने व्यक्ति हिसाबै बिथांमोनाबो माबा होदो आरोखि इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिसिनि चिफ बा मित्र जथनि सासे मैखोम दैदेनगिरि प्रमद बर'आ बड'लेण्ड टेलिभिजननि मोनसे जर'खा मोगा मोगियाव बुंनाय जादोंमोन जे सतिया बियाब आरो दुधनৈ बियाबनि बेलायाव जितु बर' केन्डिडेट दङ आरो बर' हारि थामोन्थायनि बाथ्रा लानानै जोङो बै सानै केन्डिडेटखौबो जों मदद खालामदों ओरै बुंनाय जादोंमोन आं अबयसे खोनायाखै खिन्थु माने खोथाया ओरैना आं बुंनाय बादि ग्रेटार बे ओनसोलनि स्वार्थखौ नायनानै बे ओनसोलनि बर'फोरा माने गासिबो जिखिनि संगठन दं आबसु केआदिकरि गतिके आल्टिमेटलि बे बिथिङावनो निस्सय बे ओनसोलनि बर'फोरा बा आबसुखौनो लानानै बेयाव माने डाइरेक्टनो माने कंग्रेसखौ समर्थन होआलाबानो सासे व्यक्ति बा बे ओनसोलनि सासे एमएलए हिसाबै बिथांमोना सापर्ट होदोंमोन आरो निस्सय सासे माने आबसुनि दैदेनगिरि हिसाबै बे ओनसोलनि निस्सय बिथांमोना हयथ' जगाजग हयथ' थानोबो हागौ दंमोन
आदसा गोबां बेखायनो बुंदों जे कौशलगत आरो डिप्लोमेटिकेलि देरहानाय जादों बे माने समष्टिखौ देरहानाय जादों आदसा नोंथांनि उननि समा माबायदि जागोन राजनितिक फिल्डआव राजनितिका बुंनो थांब्ला बे ओनसोलाव जथेस्थ' जों मावनो गोनां दङ बे ओनसोलाव जथेस्थ' मावनो गोनां दं एग्रिकालचार लेभेल इरिगेसन पिडब्लिउ रड्स बिल्डिं सयल कनजारभेसन बिदि जिखिनि डिपार्टमेन्ट दं जों जिखिनि नायनो थांब्ला जथेस्थ' मावनो गोनां दं आरो आं बे 5 बोसोराव जत परनास्ति सेस्था खालामनानै बे ओनसोलनि जे रायजो राजाखौ गांनाय उखैनायखौ जत परनास्ति सेस्था खालामनानै हानाय माने सुफुंनायनि गारनो सेस्था खालामगोन जोबोर गोजोननाय बानबुंथि नोंथांनि आरो जोङो गोबांथार सावरायनो दंबावोमोन नाथाय समा जोंनो एलाउ खालामदिया नोंथांनो जों जोबोर साबायखर होबाय आरो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय